Nah, मोनबाय tam नायना मानसिखौ इथिथालाय इथि नै जोंहा दिनै ना सारदों दिनै आलासि फैगोन नालाय जोंहा आदा फैगोन दाखालि जोङो आलु बुरहैदोंमोन आरो जोंहा हिमानसि बिमा आं आलु बुरहैदोंमोन ओमफ्राय बे आलुखौनो होनो फैगोन आलु बुरहैनायनि जाहोनाबो ओरैबायदि माने जोंहा आलु गायनो हरखादोंमोन नालाय आंहा ओमफ्राय राननानै दिनै होफैसिगोन आरो ओमफ्राय बिसोरनोनो खाम जाहोहरनो थाखाय ना सारदों नै हिमानसिया ना खनग्रा आरो हिमानसि ना जागोन ओमफ्राय आरो गामिनिबो दङ गाबोन हाबा लांगोन बेखौबो एसे जाहोखानोसै आदामोनजोंनो दे दाना खनदो नाया खन टयं होनदो हाय होनदो ना इयाव नै हाय नै दोननायखौ ला वा नायलाय भिडिअ लानो गोरोंखा खोथिया नै नाखौ लाबावबाय भिडिअ दे लाबाय था दे भिडिअ लाबाय था दे नाखौ साफाय दे बेखौ साफाय बेखौ हिमानसिया लागासिनो नै भिडिअखौ मोजां लादे बियो ना खिथादोब्रा नै सारगासेयावनो बेसांसिबां फैयो बियो खमसिनसो फैबावदो इनिख्रुइ आरो बांसिनसो फैबावो मालाबा सारनाय जाथ्राखैमोन बिराद गोबाव जाबायमोन ओइ ना आइला ना मोनबाय न बुरजा मोनबाय है रंजा मोसा दे हाय ना मोननायनि हाय ना जागोन दाना दे नों ना होनबाय थानाया दे माखौ लागोन बासि नाया माखौ लागोन र आया माने सोंगेर फैजोनायालाय खेबसेयावनो आयौ फैगोनसो 10 केजिसो आया थ' बोरिया थोदो ओइ ना हमसै माबा हायब्राबाय माखौ लागोन ना नै जोंहाना नाया सारगासेयावनो जा बुरजा फैखाबाय आयो नै ना होनदो दे मा जाखो ना जाया होमबा नों जाया नाखौ जाया नोंनोथ' ना जानो होनदो रे है माखो लायो आं मिन्थियाना दा थाब गारहर नङाबा हां थोनो जाना थैगोन हिमानसि नैलाय जोंना ना मोनबाय मा जाखो गिबायसो नामा मानसियालाय mana biar mani bela neng doi na zanu bitanya munbai da mela खाथियाव थांना yo खाथियाव थांना दै सिदावगोन खाथियाव थांना मा ना बिले इ मा ना इदिखौनो लानोसै ना दांनो दांबा no इदिनालाय ओइ ना जानो होननायानो दांबा हिमानसि दांला जोंहानाव सोरबाफोर आलासि जानो फैनोबा खबर हरनानै जाफै नै जोंहा बिराद ना दङ नाथायबा नाया बारा गिदिर जायाखै आरो फाननायबो जायाखैना खनसेबो बबे नाखौ लायालै ना सिंगासो बियो माथो हिमानसि थांनाङा जिङाव मा मानो सु दङ ना सिंग्रा नङालै सु दङ ना
बिदियानो जानो आराम जागोन दे खनबा आरोबा खन नों ओरैबाबो दुगैखानांसिगोन मला ना मलाय मला ओइ बेसेबां जागोनलै बियो फुवासे बारखागोन न' नै खनसे सारगासेयावनो बेसेबांसिबां ना मलाय बिराद ना मलाय दङ बोसोरे बोखांबाबो जोबा आरोना बे नाया माबा जाफिनबाय थायोना जोलै बारिफिनबाय थायोना टुक्लि टुक्लु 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 क्लु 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 नै बेसेबांसेबां लाबाय नाखौ दे दाना इखौ ना फिसा खनसे इयावनो खनसेलै बेयाव खनलाजोब्बाय आव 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 नों हाया बेखौ नै गिलिरथार हाया लानो हाया हारसिं हाया आयु आयु थिखांनो हाया गारामानो बिलाय सानदो हम सानदो सानैदो हम थांला दानाबा नो लानो हागोनबालाय नो ना लानो मोनैनि दाय जादों जोंहा हिमानसिया गोलैगोन दे थिखांना लाबोदो बेयाव साया ना नाखौ ओइयावसो सायगोन लाबोदो हागोन ना हाला दे थिखांदो फा फानसै फा सासे ला हाला ना हो आयंनो हो आयु होआबो Andang suka. थांग्रोनानै बेसे दांहैगासिनो मा खालामदों आबौआ सोंदों Simnya mati kap sim ya? Neng mah di kampung aja. Neng. Ini neng. Mele mah di kampung ya. Ada umaya mati kap mana umaya? Umaya mati kap? Sukile Umaya mah di umaya. Di sana. Iya apa masuk ah? Ini neng. Apa nih? Sembo Iya mah, iya mah. Jelas. Iya mah. Oh, apa ya?